खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे जोङो जेब्लानो एसे देरबोयो माने मिथिनाय जायो क्लास 8 बा 10 बेफोरबायदि मोननाय लोगो लोगो जोङो मा मोनसेल' जोंहा टेनसन थायो मा जे जोंनि फिउचारखौ लानानै जोङो मा खालामगोन उनाव माबोरै संसारखौ जालांगोन आरो बेफोर गासै टेनसनखौबो जोंनि जि सिगांनो माने संसार जालांनाय जोंनि बिमा बिफा बा बिबथै बा बिमानै बिसोरो माने बेफोर माने मेलेमाव सोनानै होयो जे भबिष्यतआ बेफोरबायदि जानाय नङा मोजां जानोबा जा बा साख्रि मावनांगोन माबा मावनांगोन बेफोरबायदि गोबां रोखोमनि टेनसन जोंनि मेलेमाव सोनानै होयो आरो बिनिखायनो जोङो माने मा बै टेनसनखौ लानानै उनाव गोबां जोंनि गोसोआ माने डिप्रेसनाव थाङो सोरबा माने जेसेबां दावगानांगौमोन फरायनायफोराव बा जायखिजाया खामानियाव एसेबां माने दावगालांनो हाया बेफोर टेनसननि थाखाय गतिके थौदो खोब मोजांथार मोनसे स्ट'रि नोंथांमोननि थाखाय लाबोदों आङो सासे खोब धोनि मानसि जायहा थाखा फैसा सम्पतिनि जेबो माने आंखालानो गैया बियो सानसेखालि सानबाय मा र' आंनि सम्पतिफोरा एक्सुवेलि बेसेबां दङ आङो माने हिसाब लानो बिदि होननानै गावनि जि एकाउन्टेन्ट गावनि जि सेक्रेटारिमोन हिसाब निकास लाग्रा बेखौ लेंहरबाय आरो लेंहरनानै माने बेखौ बुंबाय जे एक्सुवेलि जोंहा गासै टटेल धन सम्पतिया बेसेबां जागोन बिनि उनाव बे सेक्रेटारिया बुंबाय आच्छा मालिक आं नोंथांनो गाबोन बे माबाखौ होगोन हिसाबखौ आरो बिदि होननानै बियो थांनायसै आरो अखानायै फुङावनो फैनानै मालिकखौ बुंबाय जे नोंथांनि 7 गुस्थि माने 7 जोनोमालागि नोंथांनि जि फिसालानि बिदि माने 7 जोनोमालागि नोंथांनि बे रां रुफाया माने जोबनो थाङा बिदि बुंनायनि उनाव मालिकआ बुंबाय आच्छा थां जायखिजाया आङो उनाव माबासिगोन आं बिनि उनाव बे मालिकनि मेलेमाव मा हाबखो मिथिया बियो सानबाय जे आंनि 7 जोनोमालागिसो माने आंनि रां रुफाया खामानि होगोन बा आंनि 7 गुस्थिया माने जालांनो हागोन नाथाय 8 नाम्बाराव मा खालामगोन बे माने सिन्ताया मालिकखौ माने उन्दुनो होला उन्दुनो सुखुला जानो सुखुला मार गेदेर टेनसनाव बियो गोलैबाय जे आंनि 7 गुस्थियालागि आंनि सम्पतिखौ जालांगोन नाथाय 8 गुस्थियाव मा जागोन आंनि सम्पतिया आरो बेखौनो लाना खोब टेनसनाव गोलैबाय आरो टेनसनाव गोलैनानै सानसेखालि बिसोर गामियावनो सासे गुरु बायदि मानिनाय बिनि सासे मानसि दंमोन बै गुरुनाव बियो थाङो आरो थांनानै खोन्थाहैयो जे ओरै बाथ्रा आं उन्दुनो सुखुला जानो सुखुला आंनि इमान रां रुफा इमान खा सम्पति दङ इमान थाखा फैसा दङ नाथाय आंहा बै मोनसे टेनसनाल' आंखौ माने सिं माने जाहोलांबाय दङ आंखौ आरो बिदि बुंनायाव बे गुरुआ दसे सिन्ता खालामनानै दसे उनाव बुंबाय जे नोंहा इमान रां रुफा दङ इमान माबा दङ नों मानो दान खालामो नोङो जायखिजाया बुस्थु दान खालामनो हागोन आरो आं मिथिनायाव नोंसोर गामियावनो सासे बुरि मानसि दङ एकदम गामिनि खर'थाराव बै बुरिनो नोङो माबाफोर जाग्रा बुस्थु जायखिजाया बेसाद नोङो दान खालामनो हागोन आरो बेखौ खोनानानै बै मालिकआ थाङो आरो थांनानै अखानायै 1 कुइन्टल माइरं लानानै थांनानै बे बुरिनि न'आव हाजिर जाहैयो आरो बुरिनि न'आव हाजिर जाहैनाय लोगो लोगो बुरिखौ नुहैबाय आरो बुरिखौ बुंबाय जे मोनसे बाथ्रा आं नोंनि थाखाय माने 1 कुइन्टल माइरं लाबोदो नोङो आरो मास मोनसे टेनसन गैला नों जानाय लोंनायनि थाखाय जेबो टेनसन लानाङा नोङो मानसिनि न' खामानि मावनानै बा बिथिंनानै नों जाबायदोंमोन दिनैनिफ्राय आरो नोङो रावनावबो बिनो थांनो नांलिया बिदि बुंनाय लोगो लोगो बे बुरिया बुङो जे नङा आङो दासो ओंखाम जाखांबाय आरो आं दा आरो जेबो ओंखाम जानो थाखाय आंहा माने माबा गैला आंनो जेबो माइरं साइरं नांला बिदि बुंनायाव बे मालिकआ बुंबाय नङा नों गाबोननि थाखाय लाखि बे उनाव मास मोनसेनि थाखाय लाखि बिदि बुंनायाव बे बुरिया खोब मोजाङै बुंबाय जे इसोरा दा बोथिसेखौ दे आंनो जाहोदो बिनि थाखाय आं इसोरनि फालै इसोरखौ
जोबोद साबायखर होयो आरो खुलुमो आङो इसोरखौ जे बे बोथिसेखौ जुदि आंनो होदोबा उननि बोथिसेखौबो आङो माने जेबो सिन्था खालामा इसोरा जेरैखि जाया अबेखैजानिफ्राय नङा अबेखैजानिफ्राय आंनो बै बोथिसेखौबो होथारगोन। बेनि थाखायनो आङो जि दा मोनो बेखौनो जायो खोब रंजा खुसियै आङो उननि बोथिसेनि थाखाय जेबो सिन्ता खालामा। गतिके नोंथाङा नोंथांनि माइरंखौ लानानै थां आङो आंनि जिउनि थाखाय जेबो टेनसन लाया। आरो बे बुरैनि बाथ्राखौ खोनानानै बै गेदेर माहाजोना गावनि जि गोरोन्थि साननायनि बेखौ बुजिना मोनो आरो मोननानै गावनि गासै माइरंखौबो लानानै न'आव थांफिनो। आरो बे स्ट'रिनि अर्थ'खौ नोंथांमोना बुजिनानै मोनखादों मिनिंसा मा। जोङो एक्सुवेलि बेकारनो गाबोन समनियानि थाखाय टेनसन लानानै जोंनि जिबननि जि खुसि दा समाव जि खुसि मोननानै दोङो बेखौ जोङो बावनानै थायो। नाथाय जोङो एक्सुवेलि जोङो दा जि मोनदों बेजों रंजाना थानाया मोजांसिन। मानोना गाबोननि थाखाय जोङो इमान टेनसन लानो लागा दरखार गैया। इसोरा जुदि दिनै सानसेखौ मोजाङै जाहोदो लोंहोदोबा गाबोनबो बिदिनो मोनथारगोन। नाथाय धर्मआ मा? धर्मआ जाबाय नोंथांनि जि कर्म जि खामानि बिखौ नोंथाङा नियमैनो मावलां नियमैनो फालिलां। नोंथांनि जि खामानि बेखौ मावलांबाय थाबा नोंथांनि थाखाय भबिष्यतनि थाखाय जेबो सिन्ता खालामनो गोनां गैया। इसोरा जि खालामो मोजांखौनो खालामो। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालामो आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरा गोदानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।